गिबियावनो खुलुमनायखौ बावहरदों बर' थुनलाइ आफादनिफ्राय दिनै जोङो गोदान दिल्लीयाव थानाय बड'लेण्ड आलासि जिरायसालि नैबे कैलाश कल'नि बेवहाय हरखाबै मोनसे खौरां मेल लादों आरो बे लानायनि जाहोनानो जाहैबाय जोङो बर' थुनलाइ आफादनि मोनसे हरखाब माने मेलबो जों लानो गोनां जादों मिरु मावफुं आफादनि मेल जों लादों आरो बेवहाय जों मा सावरायदों मा खालामदों बेखौ नोंथांमोननो मिथिहोनो थाखायनो जों बे खौरां मेलखौ लेंनाय जादों दा बाथ्राया जाहैबाय मा दिनै जोंनि बे खौरांगिरि मेलाव जोंहा बर' थुनलाइ आफादनि मानिजाथाव आफादगिरि सार दङ लेङाइ आफादगिरि सार बिथांमोन दङ जोंहा मेडामबो दङ जोंहा नेहाथारि बिथांमोन दं रांगिरि दङ दा जोङो दिनै नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ मिथिहोगोन जे आथिखालाव दिल्लीयाव जाबाय थानाय बड'लेण्ड महोत्सव 15 आरो 16 नभेम्बर बियो जोंनि थाखाय मोनसे बिराद गिदिर माइलस्टोन माइल खुन्थिया जागोन बियो हारिनि थाखाय गिबिसिन खुंदों आरो नोंथांमोननि गेजेरजों जों मिथिहोनो लुबैनानै माने मिथिहोनो लुबैदों बा जों मिथिहोदों जोबोद रंजानायबो मोनदों नेपालनि थान्दै बहाय फैदों सोनाब बंगनि थान्दै बिथांमोना फैदों मेघालयनि थान्दै बहाय फैदों गासै बर' थुनलाइ आफादनानो 500नि बारा जोंहा थान्दै बिथांमोना सफैदों गोबां खस्थ' खालामनानै बिथांमोना फैदों ट्रेनाव फैदों खायसे फ्लाइटआव फैदों गावबागाव फैदों दा बेखायनो बे जोंनि गोदान दिल्लीयाव खुंजानाय जेनोखि बड'लेण्ड महोत्सव आरो गाबोन जानो गोनां बर' थुनलाइ आफादनि 73थि बोसोरारि जोंनि माने गायसनथाय सान फसंथान सान बेखौ जों जोबोद गाजा गोमजायै खुंगोन नोंथांमोना नुदों हाबाफारियाव जों बे हाबाफारिखौ बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद हारिमु आफाद आरो लोगोसे गोदान दिल्लीयाव थानाय गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभा जोङो जथायै बे हाबाफारिखौ जों लादों आरो बेखौ थोंजोङै जोंखौ मदद खालामदों बिटिआर सरकार आरो लोगोसे आसाम सरकार बिथांमोन दा गासैबो हाबाफारिया जोबोद मोजां जाबाय थादों दा बेलासियाव जोंहा हादरनि गाहाय मन्थ्रि बिथाङा फैगोन आरो बेनि गेजेरजों बर'फोरनि जायफोरनाखि जोंहा GI टेग 21 आइटेमफ्रा मोनबाय गनायजाबाय बेखौ जोङो जोंनि हादरनि गाहाय मन्थ्रिनि सिगाङाव जों बेखौ देखायगोन बिथाङा बेखौ नायगोन आरो बेनि गेजेरजों जोङो सारा बुहुमनो जों दिन्थिनो नागिरदों जोङो हादरनि मानसिफोरनो दिन्थिनो नागिरदों जे बर'फोरनि माखासे बेसादफ्रा जोंनि बाहायनाय माखासे दोरोङारि बेसादफ्रा बेसेबां ओंथि दं बेसेबां गोनां बे बाथ्राखौ जों दिन्थिनो नागिरदों आरो बेजों लोगोसे नोंथांमोना मिथिगौ जे बर' हारिया गोबाव सम जों माने जुजिसोमबोनो गोनां जादोंमोन गावनि राव गावनि थुनलाइ गावनि हारिमु गावनि सिनायथि गावनि थामोनथा बिनि थाखाय दिनै जोङो बिनि थाखाय मोनथाम गोरोबथाबो खालामबाय जोङो सिगां खालामबाय BAC बिनि उनाव जोङो BTC खालामबाय बिटिआर खालामबाय नाथाय जों दिनै बुंगोन जे 2020 मायथाइनि जोंहा 27 जानुवारियाव खालामनाय बिटिआर गोरोबथायानो बुंनो थांब्ला बियो फाइनाल मोनसे गोरोबथा जायखौ बुंदों जे फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ मोनसे पिस एकर्ड होननानै बुंदों जायनि थाखाय दिनै बड'लेण्ड ओनसोलाव जाय समाव मानसिफ्रा फैनो गियोमोन दिनै बे बड'लेण्डआव मानसिफ्रा थांनो बयबो लुबैयो जाय समाव बे जायगायाव सानफ्रोमबो बन्द जायोमोन हरताल जायोमोन सानफ्रोमबो माने दाङाबाजि जायोमोन दिनै बे जायगायाव ओरैबायदि मोनसे गोजोन थासारि फैबाय बुहुमनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय दिनै बेवहाय फैनानै बेवहाय बिथांमोना गोजोननायखौ लाफैयो बे जोंनि थाखाय मोनसे मोजांसिन दिनै जोंनि बर' रावा गोबां जौगाबाय दिनै जोंनि थाखो 1निफ्राय जुरिनानै दिनै बर' रावखौ जोङो मिडियाम हिसाबैनो जोङो थाखो 12सिम फोरोंनो हानायनि खाबुखौ जों मोनदों आरो बेनि गेजेरजों जोङो बर' थुनलाइ आफादा बुंनो थांब्ला जोंनि लोब्बा आफादफोरखौ लानानै जेरै दुलाराय बर' फरायसा आफाद बर' आइजो अनसाय आफाद जोंनि बर' माने हारिमु आफाद जोंनि गुदि फोरोंगिरि आफाद बा फोरोंगिरि आफाद बिथांमोनखौ लाफानानैनो जोंनि जेंना जेंगोनाखौ जोङो सुस्रांबोदों आरो बे बेलायाव बर' थुनलाइ आफादा मालाबाबो जनानै थायाखै जों थाया जोंहा गोबां मालाबा समाव चेलेन्ज फैयो बे चेलेन्जखौबो जों बारबोदों जेरैहाय जोङो हायार सेकेन्डारियाव जेब्लानाखि जोंहा रिकगनाइज जाबाय बेखौ आसाम सरकारा गनायथि होबाय नाथाय बिथांमोना बिजाब होआखैमोन बिजाबखौ दिनै बिथांमोना होनो गोनां जाबाय जाय समाव बिथांमोना आनजादाव लिरनायनि जोंनो मोन्थाय होआखै दिनै बेखौ जोंनि फरायसाफ्रा लिरनो मोनबाय दाख्लैबावै मोनसे फर्म साबमिशननि बाथ्रा फैदों बेवहाय बर' गैया बेखौ जोङो दिल्लीनिफ्राय नांहरनानै गुवाहाटियाव दिनै बेबो फरायसाफ्रा बर'जों लिरनो हानायनि गासैबो खाबुखौ मोनजोबसिगोन आरो बेबायदि खामानिखौ जोङो आगोलावबो मावदों दाबो मावदों इयुनावबो मावलांबाय थागोन
हारियाव गोबां माने खैदां खैफोद फैदों माने फैनोबो हागौ नाथाय बर' थुनलाइ आफादा जोंहा जोंनि जि मावनो गोनां खामानि बेखौ जों मावलांबाय थागोन बर' थुनलाइ आफाद होननानै बुङोब्ला बे बयनिबो आफाद बेखौ बयबो अननाया मोजां मालाबा समाव जोंनि गेजेराव गोबां बारहुंखा फैयो जों मालाबा समाव माने ओरैबायदि मोनसे खैफोदावबो गोलैयो जे बर' थुनलाइ आफादनि फारसे सोरबाया आसि दिन्थियो जे बर' थुनलाइ आफादा मा खालामदों जेब्ला अलखद सम जोंखौ बुङो जे बर' थुनलाइ आफादा मा खालामनानै थादों नाथाय जेब्ला जों हाबो माखासे बुंनो नागिरो जे बर' थुनलाइ आफादा बहाय मानो हाबदों बेबायदि गोबां बाथ्रा बिनि गेजेरावबो नाथाय जोङो बर' थुनलाइ आफादनि आगोलनि जोंहा दैदेनगिरिफ्रा जेरैबायदि संबिजित बाननानै जोंनो गालांदों बे मथेनो जों आवगायबाय थादों दा नोंथांमोननो जोबोद गोजोननाय मोनदों बे समावहाय जे दिल्लीयाव खुंजानाय नैबे बड'लेण्ड महत्सब आरो गाबोन जानो गोनां 10 नभेम्बर जेनोखि गोथार सान बर' थुनलाइ आफादनि बेफोरो जोबोद मोजाङै जागोन दिल्लीया दिनै बुंनो थांब्ला माने बर'नि गामसा बर'नि दख'नाजों फुरा माने बर' नांजोबदों आरो बेखायनो नोंथांमोननि प्रेस मिडियानि गेजेरजों बे बाथ्राखौ आङो माने फोरमायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो उनथारसिनाव मोनसे बाथ्राखौ नोंथांमोननो फोरमायनांगोन जे बर' थुनलाइ आफादनि जेनोखि 64थि बोसोरारि जथुमानि अक्ट' बेखौ लानानै गोबां माने दावराव दावसि जाबोदों आरो जोङो बर' थुनलाइ आफादनि हिसाबै आङो जेब्लानाखि 27 अक्ट'बराव डिमाकुसियाव जेब्लानाखि मोनसे मिरु मावफुं आफादनि मेल जादोंमोन आं बावबो निमाहा बिदों आरो आं बेयावबो बुंदों जे मानो बिदि लानाय जायामोन डेटआ 28 जानुवारिया मानो बाथौ सानाव गोलैखो बेफोर खोथाफ्राबो जोङो फिननायखौ होखादों 13 अक्ट'बराव जेब्ला जोङो सावरायदोंमोन रावबो गोसोखांनो हायियाव बे जाथाया जादों बेखौबो आं बुंदों दा बेनि उनावहाय जोङो जेब्लानाखि 7 नभेम्बराव जेब्ला जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि मानिजाथाव आफादगिरि मानिजाथाव गाहाय नेहाथारि मानिजाथाव बोसोनगिरि बिथांमोनजों जोङो जयैनो डिमाकुसियाव सावरायदों नाथाय गोबां सावरायदोंब्लाबो जोङो जोबथा गोरोबथायाव फैनो हायाखै आरो बिनि उनावहाय जोङो नुबाय जे ससियेल मिडियायाव गोबां बाथ्रा बर' थुनलाइ आफादनि माने सायाव बुंदों जों हेंथा होननानै बुङा बर' थुनलाइ आफादनि सायाव गोबां बाथ्रा बुंदों बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिनि सायाव बुंदों गाहाय नेहाथारिनि सायाव बुंदों नाथाय बर' थुनलाइ आफादा सोरबा आफादगिरि सोरबा गाहाय नेहाथारिनि आफाद नङा आरो बेवहाय जोङो जिफोर बाथ्राखौ गाहाय नेहाथारिया बुङो आफादगिरिया बुङो जोङो हाउसनि गनायथिनि गेजेरजोंसो बेखौ बुंनाय जायो बेखायनो आं खावलायगोन जे जायफ्रानाखि ससियेल मिडियानि गेजेरजों बर' थुनलाइ आफादखौ खोब रायबाय बिथांमोना गावसोर साननानै नायथों जे बे रायनायफ्रा बेसेबां जुक्ति जादों जायाखै बिथांमोना सानना नायथों नाथाय जोंहाबो मोनसे सेन्टिमेन्ट दङ जोंहाबो मोनसे गोसो दङ जोंहाबो मोनसे साननो हानाय जोंहाबो मोनसे गोसो दङ बेखायनो जों बर' थुनलाइ आफाद आरो बेखायनो बर' थुनलाइ आफादखौ जोङो माहारि आफाद होननानै बुंबोनाय जादों बेयो मोनसे अराजनैतिक मोनसे आफाद नाथाय थुनलाइ आफाद हिसाबै खामानि मावनांगौब्ला सरकाराव जायखि फैया बिथांमोनजों खाथियाव थानानै जों खामानि मावनो गोनां जायो दिनै बेखौबो बुंगोन नामा जे बर' थुनलाइ आफादा राजनितिजों थांबाय होननानै बुंगोन नामा बिथांमोननियाव निश्चय बिथांमोना साननानै नायगोन बे बाथ्राफोरखौ दा जोङो बेखायनो गासैबो खोथाखौ सानै हयै जोंनि मानिजाथाव सिबिजाथाव बाथौआरि बिथांमोना जेरैबायदि दुखु मोनबाय जोंनि देरलांनायाव बिथांमोना जोबोद गाज्रि सोदोब बाहायनो गोनां जाबाय गाज्रि बाथ्रा माने बाहायनो गोनां जाबाय जोंबो दुखु मोनबाय आरो बिथांमोना दि इसेबां गाज्रि सोदोब बाहायनो गोनां जाबाय गाज्रि बाथ्रा बाहायनो गोनां जाबाय निश्चय बर' थुनलाइ आफादा बे डेटखौ लायामोनबा बे अक्ट'खौ लायामोनबा बे रोखोम बिथांमोना बुंनांगौ जानाय नङामोन आरो बे रोखोमनि जोंनि गेजेराव माने गोरोन्थि साननायबो फैनाय नङामोन होननानै आं दिनै बुंनो लुबैदों दिनै जोंहा गासैबो टिमानो दङ बर' थुनलाइ आफादनि गासैबो टिमानो दङ आरो दिनै जोङो मिरु थुनलाइ आफादनि मोनसे गोनांथार हरखाब मावफुं मेल लानायनि गेजेरजों जोङो डिमाकुसि जथुमानि जि अक्ट' बेखौ जोङो एखेबारे आवगायनानै गुणत्सब दंब्लाबो जोङो गासैखौबो जोङो माने मा होनना बुङो माने सेक्रिफाइस खालामनायनि बाथ्रा गैया बेवहाय जे आनजादनि बेलायावब्लाबो जों दिनै लाहैनो गोनां जाहैबाय आरो बे अक्ट'आनो जाहैबाय जानुवारि दाननि 10, 11, 12, 2025 जोङो बेखौ सानथामनि हाबाफारि लानानै माने जों खुंगोन डिमाकुसि बर' थुनलाइ आफादनि जथुमाया ओरैबायदि मोजां मोनसे जथुमा जागोन जेरावनाखि जोङो हानाय माने साबसिननिफ्राय हामसिन जों खालामनो थाखाय नाजागोन आरो बेवहाय जों गासैबो बर' फिसाफोरखौनो जोङो सोरखौबा नागारनानै जोङो दोननानै बे खामानिखौ मावनो लुबैयाखै गासैबो बर' फिसा गासैबो धोरोमारि बर'फ्रानो जोंनि बर'आव जेसेबां धोरोमारिफोर दङ
जोङो सोरखौबा नागारनानै जोङो दोननानै बे खामानिखौ मावनो लुबैयाखै। गासैबो बर' फिसा, गासैबो धोरोमारि बर'फ्रानो जोंनि बर'आव जेसेबां धोरोमारिफोर दङ, जों गासैखौबो समान नोजोरजों जों नोजोर होयो, जों सन्मान होयो, जों मान होयो, जों बिथांमोनखौ खावलायदों। दा दिनै बिथांमोना बर' थुनलाइ आफादा 28 जानुवारिखौ लानायनि थाखाय माखासे जिल्लाफ्राव माने माइरं हराखै बर' थुनलाइ आफादनो। 14 नभेम्बराव फैगासिनो दं, गाबोननो जागोन 14 नभेम्बरा। दिनै बिथांमोना खुंनो हाया होननानै जोंनो खोन्थाहरदों। बेसेबां दुखु गोनां खोथा बियो। दा बेखायनो जों निमाहा बिदों जे बे रोखोमसिम थांलायनाङा। बर' थुनलाइ आफादा आं दहायनो बुंखादों मोनसे अराजनैतिक मोनसे आफाद बियो, धोरोम सायख'यै मोनसे आफाद बियो। जों बहाय धोरोमारि गाब जों मालाबाबो खोलैनो हाया। आरो बेखौ जोङो सोरबा बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि, सोरबा नेहाथारि बुंनाय बाथ्रा नङा बियो। जोंनि बर' थुनलाइ आफादनि संबिजिरावनो बे बाथ्रा दंखायो। बेखायनो जायफ्रा दुखु मोनबाय जोंनि आगोलनि अक्ट' लानायाव, बिथांमोननिसिम जों निमाहा बिबावदों। खेबनै जाबाय बर' थुनलाइ आफादनिफ्राय निमाहा बिनाया, दिनैबो बिबावदों। गासैबो बाथौआरि बिथांमोननि सेराव निमाहा बिदों। आरो जायफ्रा गाज्रि सोदोब बाहायनो गोनां जाबाय बिथांमोननि सेरावबो निमाहा बिदों। मानोना बिथांमोना जोंनि सायाव जोबोद गाज्रि सोदोब बाहायनो गोनां जाबाय, गाज्रि बाथ्रा बिथांमोना लिरनो गोनां जाबाय। माने मिजिंथिदों डिमाकुसि जथुमा, जाय जथुमायाव जोंहा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि, बिथाङा बानजाय आफादनि आफादगिरि, बिथाङा दिनै हानाय माने मोजां खामानि मावनो थाखाय नाजादों। जोंनि बिटिआरनि मानिजाथाव मावफुं सोद्रोमा मुस्रि दावबायसा बर', बिथाङानो मावफुं आफादगिरि। जोंनि सासे जाखांफुनाय फालांगिरि, समाज सिबियारि मुस्रि जौस्रां बर', बिथाङा गाहाय लिंथुमगिरि। आरो लोगोसे नोंथांमोना नाय जे डिमाकुसि हालामनि सोमोन्दै नोंथांमोना जुदि मोजाङै मिथिनोब्ला नोंथांमोना बै जायगायाव थां। बे जायगाया मोनसे ओरैबायदि हरखाबै जौगाबोदों, बिनि रांखान्थिया ओरैबायदि मोजाङै जाबोदों। दिनै बे डिमाकुसि बायदियाव बर' थुनलाइ आफादखौ बिथांमोना बोरै हायो मोजाङै खुंनो थाखाय नाजादों, लुबैदों, हास्थायदों। आरो बिथांमोनखौ जोङो दुलाराय जोंहा मिरु मावफुं आफादनि जथुमा, जों दिनै गासैबो दिल्लीयावनो फैदों, बड'लेण्ड महोत्सबआव फैखादों। आरो गाबोन जोंहा 14 नभेम्बर फालिगोन। बेवहाय नोंथांमोना साननानै नाय जे बर' फिसाफ्रा होदावरि होसावरि ओरैबायदि फैदों, जोबोद खस्थ' मोनदों, नाथाय ओरैबायदि खुसियाव दङ बिथांमोना। बेनि गेजेराव जोङो दिनै सम दिहुननानै नैबे बड'लेण्ड गेस्ट हाउसआव हरखाबै बिथांमोनखौ लानानै जों सावरायदों। आरो बिथांमोना जोङो दिनै फंसे रावावनो बुंदों जे बर' थुनलाइ आफादनि जिनिखि बोसोरारि जथुमा जेरैबायदि सानदों, बे साननायखौ मान होनानै 10, 11, 12 जानुवारि 2025 लांनाय जाथों। आरो बे आइडियाखौ जोङो नोंथांमोननो मिथिहोनो लुबैदों। जोंहा मानिजाथाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि, जिहेतु बिथाङा बानजाय आफादनि आफादगिरि, बिथाङाबो जोंखौ बोसोन होबाय। बिथाङाबो खोब दुखु मोनदों जे बर' थुनलाइ आफादनि माने अक्ट' लानाया मानो बिदि गोलैखो होननानै। बे समाव रावबो सानफ्लाङाखै। बेखायनो बिथांनि बोसोन बायदि, बिथांनि थुलुंगा बायदिनो बे अक्ट'खौ सोलायनाय जाबाय। गोजोन्थों।